दिनैनि नैबे कमलाबारि स्टेडियामाव नुजाफैनो हानाय सारमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय। रायजो राजाफोर, जोङो जोंखौ बे ओनसोलाव बे सालबारि जिल्ला गेलेग्रा फोथाराव कमलाबारि गामिनि बे गेलेनाय फोथाराव जोंखौ थियेटार आयाखिखौ रिहार्सेल होनो थाखाय खाबु होदों आरो जोंनि दुखु दाहा गासैबो बिथिङाव बे गेलेग्रा फोथार बिबानगिरिफोरा जोंखौ मदद होदों। थियेटार नायनो ओंखारदो लोगोफोर, आइराखि थियेटार नायनो। जों गामियावहाय जोंनि गामियाव आइराखि थियेटार सिखायगासिनो आरो ओमफ्राय दिनैयो बेखेवगोन आरो बेखौ नायनो थानो दा गथ' गथाय बाग्लुं बाग्लुं लानानै दै लाखाबाय आङो। फैसा लायाखै फैसा बिराद मानसि जादो थियेटाराव। ओमफ्राय आब' पाम्पुलिनि थियेटारा बिराद मोजां जादो लोगोफोर। आइराखि थियेटारा नोंथांमोनाबो नायबानो जाबाय थियेटारखौ। खोमसिथार लोगोफोर, लाइट गैया नालाय भिडिअखौनो आं मोजां लास्लाबनो हायासै। ओमफ्राय बिराद मानसि आरो सारगिदिं बिराद मानसि जादोंमोन। ओमफ्राय भिडिअ लानो सानबाबो ओमफ्राय भिडिअआनो खोमसिजोंनो लानो हास्लाबासै लोगोफोर। नोंथांमोना नायलांबानो जाबाय। थियेटारा मोजां जादों नायनो। ओमफ्राय आरो सारिगिदिं एकदम मानसियानो मानसि आरो ओमफ्राय खोमसिया खोमसि आरो एकदम आरो नै। रायजो राजाफोर, जोङो जोंखौ बे ओनसोलाव बे सालबारि जिल्ला गेलेग्रा फोथाराव कमलाबारि गामिनि बे गेलेनाय फोथाराव जोंखौ थियेटार आयाखिखौ रिहार्सेल होनो थाखाय खाबु होदों आरो जोंनि दुखु दाहा गासैबो बिथिङाव बे गेलेग्रा फोथार बिबानगिरिफोरा जोंखौ मदद होदों। दा आङो गिबियावनो सालबारि जिल्ला गेलेग्रा फोथारनि बिबानगिरि आफादगिरि मासियाव थानाय बानेस्वर ब्रह्मखौ थियेटार आयाखिनिफ्राय गांसे आर'नाइ बिलाइजोंल' जों मान होनो नागिरदों। बिथांनि बानेस्वर आदसा, दा जोंहा बानेस्वर ब्रह्मआ एबसेन्ट जाहक, थेवब्लाबो जोंहा लेङाइ आफादगिरि दङ बे नोंथांमोननि गेलेग्रा फोथारनिनो कान्तेस्वर बसुमतारी सार दङ। दङ, बरिया। बिथांखौ जोंनि थियेटार आयराखिनिफ्राय गांसे आर'नाइनि थाखाय खावलायनाय जाबाय। नेहाथारि सालबारि जिल्ला गेलेग्रा फोथारनि गेलेमु आफादनि गैया आदसा दुलेन बसुमतारीमोन, बिथाङाबो सफैयाखिसै। जाहक, बिथांनिसिम जोंनि गोरबोनि अननाय साबायखर थाबाय। नैथियाव दङ लेङाइ नेहाथारि दावहारु बसुमतारी, बिथांखौबो जोङो जोंनि थियेटार दं थियेटार आयराखिनिफ्राय गांसे आर'नाइजों बावनो थाखाय खावलायनाय जाबाय। बे सालबारि जिल्ला गेलेग्रा फोथारनिनो सामलायगिरि कमलाबारि अजित गयारि, बेखौथ' आंखौ गले गले लोगो होनबाय सालबारि मोनो, बिथांखौबो जोंनि आर'नाइ थियेटार आयराखिनिफ्राय गांसे आर'नाइ होनो खावलायनाय जाबाय। दा जोङो बे समावनो जोंनि बेखेवगिरि हिसाबै जोङो दोनखादों कान्तेस्वर बसुमतारी सारखौ जों फैनानै एसे दुखु दाहा फैनाय बायदि जादों आरो बिथांमोननि अननाय मोनाबा जों बे जायगाखौ मोननायबो नङामोन। जोंनि दुखु दाहाखौ सहायनानै गाव थुलुंगा होनायजों लोगोसे नोंथांमोननि सेराव फंनैसो राव बुंनो थाखाय जों खावलायनाय जाबाय। गिबि गिबियाव मोनाबिलिनि बयनिसिमबो मोजां हामलायनायखौ बावहरग्रोबाय। गिबियावनो आङो गेदेमा पामपुलि गयारि बिथांजोनिसिम आं। आरो सालबारि गेलेमु आफादनि जानानै बिथांजों मान बावो। बेहायनो आंजों लोगोसे बाहागो लानो हानाय सालबारि गेलेमु आफादनि आखान्थि नेहाथारि दावहारु बसुमतारी, गेलेमु आफादनिनो भलिबल आयदानि नेहाथारि बिथां अजित गयारि आरो गुबुन गुबुन आयदानि बिबानगिरि नोंथांमोन, थियेटारनि फावथिनागिरि, थियेटारखौ सामलायगिरि, रिंगु दामसा बा बायदि बिफाननि मानगोनां बिबानगिरि नोंथांमोन, दिनै बेवहाय जोबथा बे थियेटारनि जि श' दिन्थिफुंनाय बेखौ नायनो थाखाय लैहोर लैहोर बेवहाय थुबुर जाफैनाय आइराखि थियेटार अनसायगिरि, बर' हारिमु मोजां मोनगिरि, बे ओनसोलनि आइ आफा, बिदा फंबाय, रायजो राजा नोंथांमोन, दे हरखाबब्लाबो दे आंखौ नै बेवहाय लिंना लाबोनानै बे दिनैनि बे जोबथा दिन्थिफुंनाय बेखौ बेखेवनो थाखाय जि मोनसे बिबान होबाय, दा बेनि थाखाय आङो थियेटार आइराखिनि बिगोमा बिथां गेदेमा पामफुलि गहायनिसिम आंनि आरो सालबारि गेलेमु आफादनिफ्राय साबायखर बावबाय। दा जियानो जादोला, दा थांनाय 9 आगस्ट, दा बे 9 आगस्टनिफ्राय फैयै फैयै दिनैहाय जोबथा दिन्थिफुंनाय, दा बेयो बे ओनसोलनि मोनसे दिन्थिसिन नेरसोन होननानै आं दिनैहाय बुंनो नागिरदों जे बिथां पामफुलि गयारिया क'क्राझार जिल्लानि बे टाउननिनो हाथिमाथा गामिनि बे इमान गोजान बेनिफ्राय फैनानै नैबे जोंनि ओनसोलावहाय नायबा जोंनि सालबारि गेलेमु आफादनि बेन्दोंआव थानाय नैबे स्टेडियामाव गेलेग्रा फोथाराव मोनसे जायगाखौ बिथाङा थि खालामफैदों। जे बिथाङा नोजोर बोदों, बे सानदों जे बे ओनसोलाव जोंनि हारिमु मोजां मोननाय मानसिफ्रा जथेस्थ' दङ, बिथाङा निस्सय बेखौ साननो हादों। दा गमामायैनो आंबो खोनाबाय थादों, दिनैहाय आङो लामाजों फैबाय थानायाव आं नुबाय थादों आरो दा जिखिनि जोंनि रायजो राजाफ्रा थुबुर जादों, गमामायैनो बेखौ दिन्थिदों जे जोंनि बर' रायजो राजाफ्रा, आइ आफा, बिदा फंबाय बिथांमोना बर' हारिमुनि फारसे नायबा थियेटारनि फारसे मोजां मोननाय, सिबिनाय, अननाय बियो दङ आरो बिथाङा बे नोजोरखौ लादों। दा जियानो जा बिथांनि पामफुलि गयारिनिसिम आङो बेखौनो साबायखर बावदों जे बिथाङा मेंनाय गैयै, बानाय गैयै, जेननाय गैयै बे एसेबां गेदेर मोनसे हारिनि बिबानखौ बिथाङा रुजुननानै हारिमु सिबिलांनो, राव थुनलाइ सिबिलांनो बिथाङा जि मोनसे सिद्धान्त लादों, थि खालामदों, थारैनो जोंनि बर'फोरनि गेजेराव बेयो माने दिन्थि नेरसोन मडेल जागोन। जों गोबां नुदों जे जाखांदों, गायसनदों, बारा गोबाव जोराखै। दा आङो बेहाय खावलायगोन जे पामफुलि गयारि बिथांनि जि नाजानाय, बिथांनि जि मोनसे सिमां, हारिखौ अनसायलांनो नाजानाय, थियेटारनि गेजेरजों दिन्थिफुंनायनि गेजेरजों गावनि जि मोनसे सिन्था, गावनि गोसो सिङाव थानाय जि मोनसे नाजानाय, बेयो थारैनो जाफुंथों, आङो बेखौ हास्थायदों। जों गोबां थियेटार खोनादोंमोन, गोबाङा थैबाय, गोबाङा निर' जिर' खोब सम्भब दङ। दा जाहाथे इयुनाव मोजांनिफ्राय मोजांसिन गुबुनफोरनि बायदि असमिया थियेटारफोर बायदि जोंनि बर' थियेटारफोराबो जाहाथे जौगालांनो हायो, जेरैबो not only फावथिना, नाटकनि जि गुन, नाटकनि प्लेनि जिथु गुन, बे गुनफोराबो जाहाथे जौगा थाखोनि जालाङो। जोंनि दिन्थिफुंनाय हारिमु जि प्लेयार्सफोरनि बिथांमोननि जे दिन्थिफुंनाय बेयो सिगां जि रोखोम दङमोन जों जे रोखोम नुयोमोन बेनिखाय आरोबाव मोजांनिफ्राय मोजांसिन जाहाथे जायो। जोंनि रिंगु दामसा जाय रिंगु दामसा बिथांमोना बाहागो लादों बे गोदो जों जिखौ नुयोमोन दा बिदि नंला आरो बेनिख्रुइ जाहाथे आरोबाव डेभेलप जायो। आरो जोबथायाव मोनसे खोथा जोंनि साउन्ड जेरै मिउजिक दा बे मिउजिक सिस्टेमखौ जोङो गोबाङाव माने असमियाफोरनि नुयोबा जोङो गोमोनांगौ जायो। दा बिदिहाय जाहाथे जोंना बिथां गेदेमाया बिखेखकै पामपुलि गयारि बिथाङा जाहाथे बेफोर खोन्थाखौ फारफ्रोमथिंबो नोजोर बोयो आं बेखौ खावलायनाय थाबाय। आरो गोबां नङा दिनैनि नैबे समा गोबां खोथा बुंनायनि सम नङा। जोंनि रायजो राजा बिथांमोना नोंथांमोननि दिन्थिफुंनायखौ दिनै नायनो थाखाय रेडि जागासिनो दङ, खोब गोसो गुदुङै नेना थागासिनो दङ। दा ओंखायनो जोबनायाव आरोबाव बयनिसिमबो साबायखर अननाय मोजां मोननाय बावनानै आरो जोंनि आइराखि थियेटारा जेब्लायबो जोरनानै थायो, मोजांनिफ्राय मोजांसिन आरोबाव दावगालांना थायो। बेखौनो आं मिजिं थिनानै आंनि बे बेखेवनाय एबा सुंद' बिबुंथिखौ बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों। दिनैनि नैबे कमलाबारि स्टेडियामाव नुजाफैनो हानाय सारमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय। आरो रायजो राजा नोंथांमोन गोबां सम जों बेहाय रिहार्सेल होनायाव नोंथांमोनहा लैहोर लैहोर फैनानै जोंखौ जोंनि एक्टिं बा जोंनि बे थियेटारखौ नायफैनानै मोजां मोनदों। आं खोनाबाय थादों आरो बयबो नायफैनायखौ जों जोबोद मोजां मोनदों। बेनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावहरबाय। आरो आसा खालामो मिजिंथियो नेक्स्ट इयाराव फिन जों जानो हागौ बे जायगायावनोखि रिहार्सेल मोननो हाबावथों। आरो जों बेहाय थाफैनानै रिहार्सेल खालामनायाव नोंथांमोनखौ माबाफोर उसुबिदाफोर जादोंबा बा फरायनायनि बिथिङावनो खामानि बिथिंफ्रावनो नोंथांमोनखौ खस्थ'फोर होबायबा जोंनि साउन्ड सिस्टेमा बेनि थाखाय जों जोंनि गोसोनिफ्राय नोंथांमोननाव निमाहा बिबाय। आरो माथो बुंबावनो गोबां सम जाबाय। स' जोङो दिनै आइराखि थियेटारनि जोंनि लास्ट रिहार्सेल। स' नोंथांमोनखौ जोङो दिनैहायबो बिदि लैहोर लैहोर फैनाय नुनायखौ जोबोद गोजोननाय मोन्दों। आसा खालामो निस्सय जोंनि फार्स्ट पेन्डेला सुबनखाटा सोरबाफोर दङबा जायगायाव सुबनखाटायाव थांनानै नायनो हागोन बेखौनो मिजिंथिबाय। Thank you. जोंनि बेखेवनाय हाबाफारिया फैसा थुंगेबाय। अखाखौ दाहो रायजो राजा थुंगेबाय दै, अखाखौ दाहो हानो होनाङा। नोंथां रायजोफोरा अखाखौ रायहर, अखा दाफै जों हरथ्रोबसे रिहार्सेल होगोन। बे थोलै हरसे जों एकदम हरसे माबागोन। आं दिन्थिफैदों ना, आं दिनै आसल आसि दिन्थिफैदो, आं आगोल रोंखाखानाय ना, आसल एक्टर दिन्थिफैदो आं। दानसांबाय थाना एक अखा दालाबदो रायजो राजाफोर। दै थेथाय राखिनि, दै थेथाय राखिनि, दै थेथाय राखिनि।